लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायहरनाय थाबावबाय आसा खालामो नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आरो लोगोसे साबस्क्राइब आरो बेल आइकनावबो थुनानै होदो आरो लाइक कमेन्टखौबो होनो दाबावदे लोगोफोर थुदो बिदिबा भिडिअखौ जोबजासे नायलांगोन नै दा थांगासिनो जोङो लोगोफोर बर' बाजार ICDC नै सफैनोथ' मोनहां जाबाय नै सफैबायानो जोङो दा मालाय प्रग्रामा सोलिगासिनो जोंहा लेट जाबोबाय जोङो ज' जाजोब्बाय मोनसे जायगायाव ज' जानानै सावरायलायबाय माला धर्ना दंबावो बिनि सोमोन्दै सावरायलायदों आरो दंबावो धर्नाया